खुलुमबाय। स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव आसाम बिधान सभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' सान दंसै आरो बेनि सिगां सिगांनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो बिटिसिनि गासै मोन 15 बिधान सभा बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लानानै बिसायख'थि गेलेनानै देरहासार जानायनि थांखि। नंगौ, बे समाव गोबाङानो सोंथि खालामदों आरो गोबां गोनो गोथो जादोंदि इउपिपिएल दोलोआ थारैनो एनडिए दोलोजों थागोन ना थाया, थारैनो फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव माबे दोलोजों एलायन्स जानानै बिसायख'थि गेलेगोन ना हारसिङैनो गेलेगोन, बेखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा सोंथि खालामदों। बे समावनो बेफोरबायदि सोंथि ओंखारबाय थानाय समावनो बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदोंदि बोहैथि दाननि जोबथा समावनो थिरांथा एबा मोनथिना मोनगोनदि इउपिपिएल दोलोआ थारैनो बिजेपि दोलोजों थागोन ना थाया, बेयो रोखा जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों। लोगोसे जा बिधान सभा बिसायख'थि, बे बिधान सभा बिसायख'थिया इउपिपिएलनि थाखाय एसेबां गोब्राब नङा एबा बारा गोब्राब नङा होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंदि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव मोन 15 बिधान सभा बियाबनि गेजेरावनो बांसिन इउपिपिएल दोलोआनो देरहासार जानानै जाफुंसार जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला एलायन्सखौ लानानै लोगोसे बिधान सभाखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंथिदों, जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादिनि। एसेम्ब्लि जि बिसायख'थि, बिनि थाखाय इउपिपिएल हान्जानि थाखाय माबा मोनसे गोब्राब थासारि एबा जेंना बिदि जेबो गैया। मानोना पार्टि हिसाबै जोंहा खामानिया कन्टिनिउ सोलिगासिनो दङ। काउन्सिल इलेकसनाव माबा मोनसे गोरोन्थि मोनसे जाबाय एबा थासारि मोनसे जाबाय बेबायदि, जायनि थाखाय माखासे जिनिसा नांगौ बायदि जायाखै। नाथाय रायजो राजाफोरनि जि मेन्डेट, बेखौ जों एक्सेप्ट खालामदों आरो इउपिपिएल हान्जाया गोलाव समनि मोनसे मिसन आरो भिजन लानानै खामानि मावदों। बेवहाय गोजोन गायसननाय, माहारिनि सोरगिदिं जौगानाय, लाइमोनफोरनि सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय, स्पर्टस बिथिङाव जौगानाय, जोंनि थुनलाइ आरो हारिमु बिथिङाव जौगानाय, गासैबो बाथ्राफोरखौ लानानै बर' गोरोबथानि गासैबो इमप्लिमेन्ट जानाय, बेखौ लानानै जों खामानि मावबाय थादों। दा नंखायनो इउपिपिएल हान्जा हिसाबै जोंहा जेबो साननांगौ गैया। नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव 15 समस्थिनि मादाव बांसिन समस्थिखौनो इउपिपिएला मोनगोन, बेयो रोखा, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। दा जोङो 15था समस्थियाव जोंनि माखासे बुथ आरो प्राइमारिफोरखौ लानानै जोङो माखासे मिटिं खालामबाय थादों आरो बेवहाय जिखिनि रिभिउआव जों मोनदों, बेयो जोबोद मोजां रिपर्टआ आरो गोबां समस्थियावनो जों देरहागोन। बाक्सा समस्थिया गोदान जाबाय, आगोलाव बर'मा आरो बियो सापागुरिमोन। दा बाक्सा हिसाबै जोंहा सानै एमसिएलए देरहाखानानै दंखायो। बे हिसाबै बाक्सा समस्थिखौ जों देरहाफिनखागोन आरो मानास समस्थिखौबो जोंहा देरहानायनि जोबोद स्कप दङ। बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। एलायन्सआव गेलेगोन नामा सार नोंथांमोना? एलायन्सनि थाखाय जों दाबो फिक्स खालामाखै। बिनि थाखाय सम लाबाय थादों, सावरायनाया सोलिगासिनो दङ। गासैबो बिथिङाव जोंनि सावरायनाया सोलिगासिनो दङ। हयथ' नैबे मासनि जोबनाय फारसे बेयो मोनसे फिनिशिंआव फैगोन।